लोगोफोर नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि बे भिडिअआव दङ साख्रिनि रादाब जिहेतु नर्थ इस्ट फ्रन्टियर रेलवेनिफ्राय रिक्रुटमेन्ट निउज ओंखारदों। दा बेनि सायाव नोंथांमोननो फोरमायनो आखायाव लानाय जादों। दा जायफोर नोंथांमोनहा इलिजिबिलिटि क्राइटेरिया गोरोबो नोंथांमोनहा बेखौ एप्लाइ खालामनो हानाय जाहैगोन। बे जाहैबाय नर्थ इस्ट फ्रन्टियर रेलवेनि। दा बाहाय डिटेल्सै नोंथांमोनहा नायना लाब्लानो जाबाय। अल इन्डिया टटेल 2590टा पस्ट दङ। बेनिफ्राय लास्ट डेट एप्लाइ खालामनायनिया 31 अक्ट'बरनि 2019 दानि 2019 मायथाइनि अर्थात सोलिफुबाय थानाय दाननिनो 31 अक्ट'आव जोबगोन बियो। दा बाहाय नोंथांमोना फारियै नायना लाब्लानो जाबाय। डिटेल्सै खिथानो आखायाव लानाय जादों। बाहाय नोंथांमोननि थाखाय लास्ट डेटखौ नुखाबाय। पस्टनि नामा जाहैबाय एक्ट एप्रेन्टिसनि जबा। दा बाहाय टटेल 2590मोन। दानि एप्लिकेसन फिस नोंथांमोनहा नायनो गोनां दङ। बेनिखायनो एप्लिकेसन फिसआव नोंथांमोना नुनो मोन्दों बाहाय आनरिजार्भ OBC फोरनि थाखाय 100 नांगौ आरो ST जोंना ST SC फोरनि थाखाय जोंनिया नाङा आरो नील। बे जाहैबाय जोंनि क्रेडिट। बेनिफ्राय नुनो मोन्दों नोंथांमोनहा इउनिट वाइज भेरिफिकेसन दङ बाहाय आलिपुरदुवार, ओमफ्राय रङिया डिभिजन, लामडिं डिभिजन आरो तिनसुकिया डिभिजन, निउ बङाइगाव वार्कशप, ओमफ्राय बिनिफ्राय दङ EWS BNGN, ओमफ्राय डिब्रुगड़ वार्कशप। बेखौ नोंथांमोना फारियै नायना लाब्लानो जाबाय। दसे स्किप रिजिउम खालामनानै नोंथांमोना नायबानो जानो नुनो मोनगोन। बेनिफ्राय नुनो मोन्दों क्वालिफिकेसननि बेलायाव नोंथांमोना नुनो मोनगोन हायार सेकेन्डारि पास जानांगोन एबा 10 पासबाबो जागोन होनदों। नाथाय 50% मार्क्स लाखिनाय जानांगोन होनदों। 50% मिनिमाम। बेनिफ्राय मोनसे गोनांथिया जाहैबाय जोंनिया बाहाय नांगौनो ITI नि डिप्ल'मा नांगोन। ITI डिप्ल'मा कैंडिडेट शुड possess ITI in relevant trades approved by NCVT or SCVT। बेनिखौ नों नांथारगोन। एज लिमिट बैसोनिया जाहैबाय 15 निफ्राय 24 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हानाय जागोन। बेनिफ्राय आपार एज लिमिट फर ST आरो SC फोरनि थाखाय जोङो गभर्नमेन्ट रुल्स बादियै जोङो 5 इयार्स रिलेक्सेसन मोननो हानाय जागोन। बेखौ होनदों 5 बोसोर जोंहा हागोन आरोखि। बेनिफ्राय मुड अफ सेलेक्सन खालामनायनि प्रसेस दं बाहाय नोंथांमोना बेखौ नायनांगोन। एप्रेन्टिस टेस्ट लानाय जाहैगोन इन रिस्पेक्ट अफ अल द कैंडिडेट्स हु एप्लाइ एगेन्स्ट द नटिफिकेशन इन रेस्पेक्टिभ इउनिट्स। बेनिफ्राय मेरिट लिस्ट ओंखारगोन। बेनिफ्राय मेट्रिकुलेसनाव विथ मिनिमाम 50% मार्क्स बेखौ दहायबो होनबोखानाय बेखौ नांथारगोन आरो मेट्रिकआव 50% मार्क्स। बेनिफ्राय बाहाय हाउ टु एप्लाइखौ नोंथांमोना नायनो गोनां। हाउ टु एप्लाइआव नोंथांमोना बाहाय अनलाइन एप्लाइ जागोन। बेखौ नोंथांमोना खालामखायो बेफोरखौ नायनांलाया। बेनिफ्राय इम्परटेन्ट नट्स दङ बाहाय बेखौ नोंथांमोना फारियै वेबसाइटआव हाबनानै खुलिनानै नायबानो जाबाय। वेबसाइटखौ आङो डिसक्रिपसनाव लिंक होदों। डिसक्रिपसनाव नोंथांमोना फारियै नायना लाब्लानो जाबाय। आरो नोंथांमोनहा बे अल आसाम जब निउस जेनाखि बेखौ नोंथांमोनहा अल आसाम केरियार बे वेबसाइटखौ नोंथांमोना हाबनानै नायबाय थाब्लानो जाबाय। बाहाय बर'फोरनिनो मोनसे वेबसाइट बेखौ नोंथांमोना फारियै सानफ्रामबो नायोब्ला सानफ्रामबो दैलि आपडेट मोननो हानाय जाहैगोन। आरो बिथांमोनहा मोनसे जब निउस हगारनो अल आसाम केरियारनिनो एप मोनसे होदों। बे एपनि लिंकखौ नोंथांमोननि थाखाय डिसक्रिपसनावबो होदों। बे एपखौबो नोंथांमोना डाउनलड लाब्ला नोंथांनियाव मबाइलाव सोरांब्लानो डाटा अन खालामबानो लोगो लोगो फैबाय थानाय जागोन नटिफिकेसन। आरो नोंथांमोनहा बेखौ नायना लाबाबो बे वेबसाइटआव हाबबाबो नुनो मोननाय जाहैगोन। बेयाव मोनथाम जोंनि वेबसाइट गोनाङा दं बाहाय अफिसियेल वेबसाइट दङ, अफिसियेल सर्ट नटिफिकेसन दङ आरो अफिसियेल नटिफिकेसन फर्मबो दङ बाहाय फारियै नोंथांमोननो बाहाय होखादों। बेनिफ्राय अफिसियेल नटिफिकेसनखौ फ्राय नायथारनो गोनांथार आरोखि। जुदि नायोब्लासो जोङो बेखौ मिथिनो हानाय जाहैगोन अफिसियेलि जोंना नंगौना नङा बेखौ नोंथांमोना फारि नायना लाब्लानो जाबाय। बेखिनि। अब्ला लोगोफोर नोंथांमोननि थाखाय दिनैनि बे भिडिअआ माबायदि जाखो नोंथांमोनहा जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालाम, मोजां मोनाखै डिसलाइक जेबो नङा। आरो नोंथांमोनहा जुदि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै ला, नटिफिकेसनखौ बेल थुनानै हो जाहाथे नोंथांमोना आंनि बेफोरबायदि गोदान भिडिअफोरखौ नोंथाङा फार्स्टआवनो मोननो हानाय जायो। एसेनोसै। आरो नोंथाङा जुदि इलिजिबिलिटि गोरोबाबा नोंथाङा सोरबा लोगो दंबा नोंथांमोनहा शेयार खालामना होब्लानो जाबाय। अब्लानो हाजासे गोजोननाय थागोन। एसेनोसै। बाय।